त्रिपुरा हास्रो फाइसफाइका मुकेश आम्बानीनि बदल कग्लाम सालाइका मन्त्रियकरा बाय हासिर मन्त्रियकरा डक्टर मानिक साहा सिगांनो मुम्बाइआव थाङै रिलायंस ग्रुपनि एमडी मुकेश आम्बानी बाय कक सालाइ फैमानि बनो हास्रो फाइनि बागैबो कबगै काबुमानि विकसित त्रिपुरा बाय गोरोंनानि बागै कबकमानि मुकेश आम्बानीनि कक बिटिनो रगै रिलायंस जिअनि नर्थ इस्टार्न जोननि बिजनेस हेड नीति फांबाय दलसा सामुं तांनाय आदरक हास्रो फाइ आईटी ताई आईटी साक्षम सेवा डाटा सेंटर नेचुरल गैस रिसर्च ताई सार सनामु पेट्रोलियम वा निस्मी एथेनल सनामु राबार काट नि मानै खनै ताई फुगबा वो चामुं सनामु ताई बेरायखिरि थाइरगो रां रां थेफानानि सेबसाब्रनो ती बाहिनो कक सालायगेदिनि आलायजाखाय आईटी नि दिखल न रगै बरनि खातुंमानि गोबां मन्त्रियकरा डक्टर मानिक साहानि फेसबुक नि बिसिंथि कक तुमरक साइमानखा।